जागासिनो साफ साफाय दिनै नै आयौ फुजानि साफ साफाय मा साफ साफाय होनथ' आङो मानि थाखाय साफ साफाय जादों बिथांखौ ओमफ्राय र' ओमफ्राय बिथिंजाय नारें खाजि लेमगासिनो आयौ मान लेथ्रा ओमफ्राय इखिनिखौ ओरैजाय माबा खालामालासिनो गासिबखौबो नारें जालायनोसैनो बिसोरो नोंहा नारें जानायखौ लायाब्र आंहा मेरला खामानि दं दिनै नाफाम देगोन आरि देगोन ओमफ्राय बेथिंजाय मा होनो इखौ मा मोनलायो दिंखिया सरगासिनो आङो बिथांखौ एसे हेल्प खालामनानै होनोसै हेल' वेलकाम बेक टु माय चेनेल जनालिनजों गासैखौबो बरायहरबाय ओमफ्राय आं दा दिंखिया सरनानै होनोसै आरो आइनो फायखारिनो होयो बिसोरो सनिबार आरो मंगलबार खालि मोननाय मंगलबार खालि आरो ओमफ्राय बेखिनियावबो दङ औ बेखिनियावबो दङ बेखिनिखौ सरजोबगोन बेखिनि आधा सरखांबाय ओमफ्राय दा नै सरनोसै ओमफ्राय नों गासैखौबो आंनि चेनेलाव बरायबाय ओमफ्राय दा उइदाउट टाइम वेस्टिं भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै दान आइमोना दिंखिया बिदि खानानै फायखारिनो हरो आरो गुवाहाटि लांग्रा फायखारिफोरनो ओमफ्राय बिसोरो एकदम फुङावनो फानहैयो मुथा थाइबा थाइबायावहाय हरो बिसोरो बेखौल' नङा थास' गोसोमनि बिथ'रिखौबो हरो थाइबा थाइबायावनो बे जाबाय हाजिराफोरा बिराद खस्थ' एकदम फुङाव थांथारो बिसोरो खानो ओमफ्राय मुथा खानांगौ जि सानसेनि फानखांबायबो बिदि सानसे खालि फानहैदोंमोन आरो आं आइया जेब्ला गहपुराव थांदोंमोन नानि मोनहानाव होमब्लाना आङो फानहैदोंमोन आरो मानिखौ माने डाइरेक्टलि जिरायनानै फानाखै माबानानै फानहैदोंमोन आङो फरि दखानाव थादोंमोन आरो ओमफ्राय मानिखौ फाननो होदोंमोन 50-50 मोन बे टाइमाव खुमब्रा जानाया ओमफ्राय बिदि जाबाय दोननानै ओमफ्राय बे दखनाजों आङो साफा नङामोन जाहाथे सान्दुं आरिया नाङा आंनि खामानिया दोनजोब्बाय नेक्स्टनियाव लड होबायनो इखौ लांनो फैबाय दा नैथिंजाय बेसे दं खांनानै आरिखांनानै एकदम मोना जाबाय ओमफ्राय दा जोङो नाफाम देनोसै बे फायखारि मोनहा नै बिथांमोनानो गुवाहाटियाव लाङै बिराद खामायगोन दे मैगं लांग्राफोरा ओमफ्राय नाफाम देनो रेडि जागोन दे नै आयंफुरिया जाना साम' लादाय लाबलायबाय खोमालै नै नाफाम देनोसै मोना जाबाय ओमफ्राय ना नाफाम देबाथाय सोरहाबा बिदि थास'खौ फोरानदबोना खिन्थु जोंहा फोरानफेरा दे ओमफ्राय कमेन्टस खालामना खोन्थाहरलाय सोरहा मा थास'जों नाफाम देयो ओमफ्राय बेहाय मोननै टाइपनि थास' दङ मोनसे हाग्रानि थास' गोसोम ओमफ्राय उनाव मोनसेया दुदालि थास' गोसोम ओमफ्राय आखाइनि अबस्थाया नायदो ना गोराना बेयो गहपुरनिफ्राय लाबोनाय बिनानाव मोनहा बिराद ना मोनो बिथिंजायनिफ्राय ओमफ्राय आङो फोराननानै लाबो नाफाम देगोन आङो बिदि होननानै बुंहरनायखाय लाबोबाय आरो जि साफा साफानानै अबेबा बिगुर गारनाय दङ अबेबा बिगुर गारि दं ओमफ्राय मिक्स आरो ना नै बेफोर गिदिर ना गोरि ना मा होनो बेखौ ओमफ्राय नै बे थुरि ओमफ्राय ना बिराद मिक्स दङ नै हालदै होनानै फोराननाय सेंनाबो दङ ओमफ्राय नाव माना होनोमोनलाय नै बेखौ नै बेंसा नङा खावै ना बेयो खावै ना फिथिख्रि ना थालिर फानहरग्राया थालिरबो लांसिगोन फायखारिफोरा नै जाना थालिरखौ
Dayi. Maya. Tanda nalar yidirlah sudah. Kurung badan siapa terus sidra. Kalian baik sih kecil dah semua. Para dirakai. langsung ikan dia langkah nama leh Mandi ni ada. Gustavo Niro Isu renga eko. suri kena tu naik Sungkri ayo. suri kena penang tu isu karbon tu suri ma baruslah kamla kumsila aku pula Ah, boleh buat kartu ini ngalai. Yes, kat semua buai. Buai apa di sini? Biar bikin, maba biar bikin jelek apa? Mana? Malah hurni dah kasih ni sana. Yeah, isin kali ke kap pulang beng kai sih. Lihat. Masa ke? Takeaway. Suruh hordam tu ada ni. Này phía ra bảy cái nhà của đứa này đi hàng đó này có thắt sụp của điện phản xí dân khó ăn cái bún snack itu cuma ada ya deh baru dia lainnya sana di kamu sih beri bahasa saya ya thắt sụp mà tôi bawa kaswa đi kaswa lain lama ya ada gini lang ada bitu noi kursi sedang nanti kursi kan nggak apa Si mazang na yan, siyo sih kan? Napam Delaibai Angha so mazang siya. Nay leh, mama isu. Mama ba? Ibu ba masih? Kon. Mama ya, beri bahasa beri ini. Wala kita menang. Hana bisa. Ayo lang sebalik sih hang. Mana ram kalau dia mama. Suruh nang lah sangat. Bai lama aku nak cari je. Sana ni Napam Delaibai Angha. Betul tak sih nare? Ini masih ni. Siapa nak kaya taswa? Bapa tang bapa. Boleh. Sampai dia, kita konsennya sampai dia. Ibu cuma dia bawa nak kos dia sih siapa nak? Tu saya nama. Karena siapa nak itu ikut siapa nak? Oi, ni buri dokang thang nai deh. Langkah isir kah? Hamsi forsa lagi. Di suku nama apa? Di selang keman, di bidang selang keman. Napa kan? Baru terima kasih buat kawan di lain sih. Kau sungguh baik bisa punya. Napa tanah ihsih untuk lingwina. Minggu saya li sih. Baik. Minggu saya. Ini tanggal jalan beda masih siang untuknya. Nggak mana ya meni. ओमफ्राय नों एसे जों थाजाबायना बेखौ दोनबाय गाबोन देनोसै ओमफ्राय थास'आबोनो आग्लायबाय दा बेखिनिखौ सोनानै दोननोसै आरामसे ओमफ्राय हासुंखौबो आङो हानानै जि आराम सुखादो दै सिंखिजाय एकदम दैखौ रिजि खालामनानै सुदों
ओमफ्राय गथ'फोरा नायलाय मैला खालामजोबना होबाय मा जातनि गथ'फोर बिसोरो सानै एसेबा खायसो थारमोन बिसोरो ओमफ्राय नै दा बेहाय थुसो सोगोन आङो जेरैबायदि आङो सोरहानिबा हाबाफोराव फ्रियाव मोनजायोबा थुसो जायो बेफोरबायदिनो हासुंनिल' जागोनदांलै जानोबाला हासुङाबो जि नायलाय बे माबाया रोजा रोजाथार ओमफ्राय उनाव मोनि बायदिसो आरो माला सानसेयावनो जोबगोन बे जाहोनाव मोनजाफेरिनि हासुंसो सोलांथ'आ जायगा मोनिसो जेबो हौवा थानानैनो सेलथाव गावनायाव थुनाय बायदि थुगोन जोङो दा नाफाम जाबाय रावबो दोना इदि नाफाम ओमफ्राय एरनायाव दा बोरै जागोन एरसला सानबाय आङो नोङो एरख'गोन हास'बाय मोनसे डाइरेक्ट खनसे लागै जाखानांगोन सिंखावनानै खनसेनो जाखागोन नङा इखो माबा जानाय टाइमबा नङा नायनाय इयो माबायदि एबार खनसेनिखौ नैखिनिखौ बयामाव दोनगोन जोंहा ओमफ्राय इखौ सोरहाबा जोंहानाव हाबा जाबाथाय इखौ जागोन जोंहालाय सोरहाबा जागोन जोंहा सोरबाफोर हाबा जाबा जागोन बयामा सिखारनोसो जाया मार फिसा जाबाय दे नैबे गुदुं सोर नाफाम दोनैजो रानि नायलाय इनालाय इना एसे गिदिर इयो बिजौनि ना इयोसो इयोथ' सोगोन माबाखौ लायदो ग्लासनि बथला मेरला दंखायो माथो फिसा फिसासो फिसा फिसायावनो आं सुवाखैना नै सोबबा जागोन नोङो जाग्रा नङा इयो बेसाद जाग्रा नङा इयो ओमफ्राय दा जों बेहायबो सोनोसै किउ बथलाव ओमफ्राय बाखि बेखिनिखौ गाबोन भयामावनो सोनोसै बिदियाव जायालै नै असाइसखा सिंखावना जानोसै दा जोङो बेखौ सफा मुथुमनोसै बेखिनिखौ मुथुखांबायानो नै बेखौ दा मुथुमनोसै सफा आरो मोनसे खामानि दंबावो नै बिदि खारैनि माबाया माने सरगानाय खारैया बेजों जोङो लिरथेनोसै बेखौ सोरहाबा टेकनिकआ एसे बेलेग जायो दे जोंनाव खिन्थु बिदि खालामो जोंहा खारै खि होनानै बिदि लिरथेयो आरो सोरहाबा बेलेग खालामो अबेबा जायगायाव बेलेग बेफोरो हाजोबो खालामो हाजोबो लिरथेयो ओमफ्राय सोरबा आरो माबा हांगारबो होयो खोमा हांगारबो होनाय खोनायो आं सोरबा बेखौ लिरथेबाय नैबे मोनसेया जाबाय बे जाबाय बार हाबनो हायैनि नुदोंना बर' आइजोफोरा मासे गियानि जायो गोदो जोंथ' सोलोंनायसो बेफोरखौ नुनानै खिन्थु बिसोरबा बोरै आइडिया दिहुननाय साइन्टिस्ट टाइपनिबो दे बर' हिन्जावफोरा आसरितसो एबार नै बेखौ बेना एसे माबा जाबाय नालाय बेयो ओरैनो खालामनोसै आं थांगोन दुखिया जालांगोन ने रायजोफोरलाय लोगोफोर हेल' सोरहा दा दुर्गा फुजा आंथ' र' भिडिअ दाख्लैना एबार नैबे मोनसे जाबाय नै दा दे खर' लावदुम मोनथामा अके जाबाय नै बे मोनथाम ओमफ्राय बे मोनसे बेखौ गाबोन एसे होदेरनोसै नामा ओमफ्राय नै बेखिनिया थाबाय बेखिनिखौथ' गाबोन बानायखासिगोन नालाय माबा बेखौ मोजां दोननोसै ओमफ्राय ना दा बेखिनियानोसै जाबाय जाजोबथारबाय ओमफ्राय बेखौ ओरैजाय जोंहा ओरैजाय दोननोसै आरोना माइ हाबा बेजों ओमफ्राय नाफामा एसे भयामाव मोनसे दंखायो दे बिनानावा लाबोदोंमोन ना ओमफ्राय बेजों आङो बिराद गोथाव रेसिपि शेयार खालामनो दङ धरज' मोनथ'बानो जाबाय साननैसो उनाव बानायगोन आं फुरा 6टा 7टासो रेसिपि जायोदां दे बिराद गोथाव ओमफ्राय बांसिनानो सोरबा मिथियाबोदां बेखौ बिराद सिक्रेट आरो आंनि न'नि मानसिफोराबो मिथिया आं बेलेगनाव जानानै फैनायनिफ्राय सोलोंनानै फैनायसो ओमफ्राय बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामो होमबा दा दिनै फोजोबनोसै बेखिनियानोसै बिराद हरबो जाबाय ओंखाम संनोसैबो दङ दा थेंक इउ स' माच नोंथांमोना नोंथांमोननि भेलुएबल टाइमखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम ओमफ्राय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकनखौ प्रेस खालाम जाहाथे आंनि भिडिअनि गोदान आपडेटआ नोंथांमोननियाव सौफैयो होमब्ला भिडिअखौ दा दोनथ'नोसै बाय बाय लाभ इउ